खोनागासिनो आं। बे हंलायाबो मा खालामो? फुंनि एलार्माबो दाउला दाउ गिसिबनायसो आरो बेखौबो बेफोरबायदि होनानै दोननांगौ आरो गासैबो खना खना दाउला दाउआनो गिसिबनायल' गाबबाय दंसै। मायाव माइक लगायखुमानानै दोनदों बेलाय? मानसियालाय खर' गाज्रिसो नामासै? आं सानदोंमोन बेयावबो गैया बिखुनजोबो गैयाखाय गोसोबायदि उन्दुनानै थानो। नै माथो एलार्मसो लगायनानै दोनबाय दाउला दाउनि। आइसो खर' गाज्रि बे मानसियालाय। आं रागासो जोंबाय। बहाथो लगायनानै दोनदों? बन्द' खालामहैनि र'। मा खालामनाय जाखो बेलाय? ना फुंनि एक्सारसाइज खालामदों? दा राइडआवबाबो दायानो जालायगोन नामा? मानसियानो एसे एसेयावनो दायबो नांसियो। हौवाखौनो सानसेयावनो बरिंसो मोनबाय आं। हाबा जायालासिनो न'आव थाहैफिनबालाय माथो जागोन? मा गसंबाय थाखो? आं नोंनि उनाव गसंनायखौ नों बोरैहाय मिन्थिखो? आं मिन्थिखायो। आच्छा, बिदिसो होमबा। ओमफ्राय मानो दाउला दाउनि एलार्म लगायनानै दोनदों? बेबो न' गंसे गोमसारलायनाय। आं गोबाव उन्दुनाय मानसिफोरखौ सुखुवा। नाथाय आं फुङाव थाब सिखारनो रोङा। बेनिखायनो आं उन्दुहैफिननोसै। आइ हंला, आं उन्दुहैफिननोसै। नों जेबो बुङाना? नों जेबो बुङाबाबो अरजाया। नों जुदि माबा मोनसे आंखौ खालामनानै लायोबा आं आदानो खोन्थागोन, आदा अमा राजानो। होमबासो मिथिगोन नों। जियानो जाया मानो उन्दुहैफिननोसै आं। गुड नाइट हंला। नों आंखौ फोजाबाबो आं सिखारनायाव गैया। आं फुङाव थाब सिखारनायनि थाखाय आं जाथि बायदि हौवाखौ गारनानै फैदों। आरो आं नोंनि खोथा मानिनो मानिया माथो। आंहा उन्दुनानैसो दा मा मावनांगौ मावगोन। आं 8-9 नङाबा सिखारखायाबो थां। नै आंहा दाउदैखौसो सानगासिनो। मानि थाखाय? बे फुङाव थाबखौनो सिखारनो रोङा, फुंनि खामानिखौनो मोजाङै मावनो रोङा। दाबा सिखारदोंना सिखाराखैथाय? आं दानि फन हरदोंमोन, गैया, फनखौनो थिखोआखै। नों मानसिया मा जाबाय थायोलै? नोंनि थाखायनो दाउदैया जेबो खामानि मावनो रोङाखै मिथिबायना? बे मानसिया हाबा जाहैबाय, बेलेग हौवानाव थांबाय। मावनो रोङाबाबो मावखानांसिगोन ना? होमबाबोहाय उन्दैनिफ्रायनो मोनथारनाय बोरैबा मोनलायथारो। गावनि फिसा बायदि मोनथारो आंहा। मालायफोरा बिबनांफोरखौ नायनो बायो। बिबनां सिख्ला थाबा माला हाबा जाहैगोन मोनो। बेहा माबा हाबा जाहैनायखौनो बोरैबासो मोनगासिनो। मालाय बिबाजिफोरा माबायदि आं मोनथिया। आंहा दाउदैखौ लानानै बोरैबा मोनथारदों। हरखाबनो बिदि हरथारबायबा नोंबो। जियानो जादोला, हाबाया दाउदैना गाबोन। हाबाखौ गोसोखांनाय लोगो लोगो मोनसे खोथा गोसोखांदोंना। गाबोननि दिनाव हाफांनि फिसाजोनि बे आस्थाम सोनाय ना। हाफांनि फिसाजो आस्थाम सोलायनोसै? सोरजों? बिनां फंबाय एन्टनिअजोंनो। हाफांजों रायलायनो सानबाबो जालाब्रा। फन हरबाबो थिखोआना फाग्लिया। जानला माला बुंहरलाबायथारनाङा नोङो दा फन हरबाबो। ओमफ्राय जोंहाना सासेयालाय मिथिगोना मिथिया? माखौ? बे हाफांनि फिसाजो आस्थाम सोनायखौ। जोंहाना एमाव आबाया मालाय मा लांखांनो गारलायलायबाय। लांखावनो बेबा बे, नोंबा नों, आंबा आं जालायबाय। ब्रेकआप जाखालि आंनो दङमोनब्रा खाथियाव। गावहानो हिनजावसाखौ ब्रेकआप खालामनानै फैदों मालाय। बिदिसो होमबा। दानि जुगनि सेंग्रा सिख्लाफोरनि गोसो थोनायब्रा। दसेनो गोसोआ सोलायो। दसेनो बेनिख्रुइ बै साबसिन मोनबा दसेनो बैजोंसो जालायगोन। दसेनो बैजों गोसोआ बोरैबा मोनलायबायबा बैजों फैफिनलायगोन। बिदि जाबायलै। बुहुद खम दं सैथो मोजां मोनलायनाय, मिथिबाय? बुहुद खम। आंथ' मोजांसो मोनदों एमाव बेथाया हाफांनि फिसाजोखौ लाबोयैखौ। आंथ' बिराद मोजांसो मोनदों। बेनिखायनो नोंबो टेनसन दाला। एमाव आबाया मालाय बेलेग सिख्ला गोसो थोबायदां। आंलाय माथो बुंबावनो। आं बुंबा मालाय आंनि खोथाफोरा जागोन आरो जायाना? जायोब्रा, जायो। साहाया लोंदो। ओमफ्राय दिनैनालाय खाबालाय मासे गिदिरलै? नोंनि मेगनासो गिदिर नुदों दा। खाबालाय फिसायानो। गिदिरखौ नुदोंलै आं खापखौ। गिदिरानो गिदिरानो। गिदिर जा फिसा जा लोंबानो जाबाय। आफा, आंनो फैसा नांगौ आफा। मानि थाखाय? नांगौ आफा, आंनो फैसा मेथाइ जानो। 10 थाखा हरबा जागोन ना जाया? 10 थाखाया जेबो जाया। 10 थाखाया जेबो जाया? 10 थाखाजों लजेन मोना होमबा लजेन? आं लजेन जाया 10 थाखानि। आंनो 200 थाखा नांगौ। डायमन्ड मेथाइ जानो नागिरखो ना माखो नोंलाय? 200 थाखा गोजोन? हांगारि आइ, दाखालिबो आं नोंनो फैसा होदों। नोंलाय माथो आबै सानैनावबो फैसा लादोंबालाय? आरो मादैनिफ्रायबो, आयंनिफ्रायबो, जोंलारि आब'निफ्रायबो लादोंनो माथो नोंलाय? मानि इसिबां फैसा लाग्रा जाखो नोंलाय? आं फैसा जमायदों। मानि थाखाय? ओरैनो बुरजा जानायनि। बेनिखायनो आंनो फैसा नांगौ। आच्छा, फैसा जमायदों होमबा नों? औ आफा, आं फैसा जमायदों। आच्छा बारु, थाइबा निलारु, मोजां खोथा। बेनिखायनो आंनो 200 हर। 200 गैयालै बेथि, 200 गैया। 100 थाखा दं, 100 थाखा। बे आंनो गस्लानि पकेटाव दं, लायथां। थेंक इउ आफा। बेनो फैसा जासिबाय थानांला। मालाय जमा दोनदों होननायखौलाय माथो खालामबावनोब्रा आंलाय? होमबाबोहाय बिबानो फैसा होथारनाङा। सर' जालाङो बिदि फैसा होदावबाय थाबा। आच्छा बारु, थाइबानि लारु। साउथ करियायाव थांनो?
आंनाव थाइसेबो नोंनाव फैसा गैया नोंलाय माथो बयनावबो फैसा बिफिनबाय थादोंनो हर फैसा आं नोंनो बिनानै होफिनगोन ना सोरनिफ्राय आफानिफ्राय बेनिखायनो हरदोब्रा आं क्रिम बायनो गोसोमजों बोरैबा मोनथारबाय गावखौनो गोसोम हुआ तो क्या हुआ दिलवाला तो है ना दिलवालाबो जानांगौ गुफुरबो जानांगौ बास फैसाल' हरदो आंनाव गैया नोंनालाय बिबालाय मा मोनोब्रा आंलाय माखौबा फैसा बिबाबो होआ बैफोर पस्टार बायनोबा फैसा मोनो आरो ना माथो आं पस्टार बायनो जमायखायो होमबालाय आंनो हरदोब्रा जमायनाय फैसाखौनो आंनाव गैया होनबायना आं नोंबायदि क्रिमबो फोना क्रिमबो बाया आं गुफुरबो जानो लुगैया नोंहा गुफुर जानो लुगैयो नों हारसिं क्रिम बाय हारसिं फैसा नागिर आंखौ डिस्टार्ब खालामफैनाङा आच्छा बार' थाइबानि लारु बिदिना बिदि रा नोंखौ खोन्थाना होगोन आं साउथ करियायाव थांनो नागिरदों होननानै खोन्था अरजाया खोन्थाया नंदों खोन्थाखागोन आं खोन्थागोनसो नामासै आं साउथ करिया थांनो नागिरनायखौ मिथिबा आंखौ रायगोननाय मोना आरो आंखौ थांनो होनाय नङा जियानो जाया मानो गाबोन खारखुमा लांखागोन आं गासिबो केपअप आइडलखौनो नायगोन बेनि उनावहाय जेपअप नायगोन बेनि उनावहाय सिपअप नायगोन बेनि उनाव टिपअप नायगोन आं केपअपल' नाया आं कोरियान पपबो नायगोन जापानिस पपबो नायगोन चाइनिस पपबो नायगोन थाइ पपबो नायगोन गासिखौबो नायनानै फैगोन बेनि रुमाव हाबफैबाथाय बोरैबा बबेबा दुनियाव मोनफैनाय बायदि मोनखायोलै आं बा पस्टाराबो सोलायबाय थायो सोरनि पस्टार थानानै दोनफैलायखोब्रा सोर जालायखो बिसोरलाय सोरनि पस्टार थानानै दोनफैलायखो सिनायागारानो सोंनाङा आंनाव आं सिनायनोबो लुगैयालै बेफोरखौ आंखौनोबा सोर सिनाय जायखिजाया मोनसे दाय मोनदों आं नोंखौ मा दाय नों माथो दाउखा राजानिफ्राय फैसा लादोंमोननो मानो लाबा लानानै होफिनाखै नों आं लायाखैनो बे बिनायाव गावआनो होदोंमोन ना आच्छा फैसा लाबा लानानै लायाखै होननो नागिरदों होनबा नोङो नों आंनिफ्रायबो फैसा लादों मिथिगौ ना लायाखै माथो दाखालि आङो टेबोल सिङाव दोनदोंमोन ओमफ्राय दुगैनाय समावनो फैसा गोमानानै थाबायब्रा जेब्ला दुगैनानै नायफैयो फैसाखौ मोनाखै आं नोंखौनो सानखादों ओमफ्राय सोंनोसो बावदों आं नोंखौ आंनो फैसा हरफिन मोजाङैनो मोजां आं लायाखै माथो नोंनो लादों हरफिन मोजाङैनो मोजां नङाबा नोंनि बिटिएसनि पस्टारफोरखौ बोखायजोबगोन आं गिबियावनो नैबे बिटिएसनि फैसाखौ बोखायग्रोगोन आं बे बिटिएस नङा माथो बिटिएस नंबाबो नङाबा बोखायगोन ओमफ्राय सोरथो दालायखो बिसोरलाय मा नांगौ नोंनालाय आं खोन्थायाबाबो बोखायगोन आंनि फैसाखौ हरफिनाबानो बेनिखायनो मोजाङै मोजां बुंदों आंनो फैसा हर नङाबा नोंनि बिटिएसनि पस्टारखौ बोखायगोन बिटिएस नङा होनदों स्ट्रे किड्ससो स्ट्रे किड्ससो मोनफ्रोमबो बेनि नाम मिथियो माथो नोंलाय से सानजाबसे बेसेबां से नय सानजाब नय ब्रै आच्छा जौसे सानजाब जौसे बेसे बुं जौसे सानजाब जौसे बेसेबां आं मिथिया मालायनि बेनखौबा मिथिगौ दा बिसोरनि जोनोमखौबो नागिरनानै दिहुनबावगोन नङा होमबा सोर बेसेबां सनाव जोनोम जादों बेफोरखौ गोसोआव दंजोबो नङा होमबा दङथ' आरो नोंबोथ' हेलेना एक्ट्रेस मनालिसा एक्ट्रेसखौ गोसो थोयो बिसोरनि गासैबो जारिमिनखौ मिथियो आंबो केपअपफोरनिखौ मिथियो आंना बेलेग आंनाबो बेलेग फैसा हरफिन आंनाव गैया आरो नों आंनाव फैसा बिजाबा आफानो खोन्थागोन आं नोंखौ आंखौ बुदों होननानै बुदों होननानै खोन्थायाबा सानसिं नामाब्रा लोखिसारा गथ'आ बे फैसा सिखाव जादोंलै बियो मानि सिगां फैसा खावग्रा जादोंलै बे मानसिया मा खालामनो फैसा माबागासिनो दं मारोब्रा बेलाय आरो बिफाना एरना होबा जाल्ला जालायगोन आंहा गथ'फोरखौ जेबो होनजामारालै आच्छा बार' थाइबानि लारु आंनि एसेबां मोजां समायना फिसाजोखौ सोर रायखो आदा रायदों आबा आच्छा मानो रायखो बेलाय आंखौ रायबाय थायो आदाया नङा माथो आंनि फैसाखौ खावनायनि थाखायसो आं बेखौ बुंदोंमोन आंनि फैसाखौ हरफिन होननानै आच्छा अफ्रि बेटे नों आदानि फैसाखौ लादोंमोन नामा आं लायाखै माथो लाया जागोनसो बियो थगायथारदों दिनै थगायदाव गाबोन थगायदाव थगायसुलि जानांगोन बियो बेनिखायनो बेनि खोथायाव दा गोदाव आफा आच्छा अफ्रि बेटे थगायनो मोना दे थगायबा पाप नाङो आरो थैनानै थांखांनायनि उनाव जम राजाया नरकपुरियाव लांनानै थाव गुदुङाव रुबाय थायो आरो रुबायानो थागोन करर करर बोसोरालागि नों बिराद खस्थ' मोनगोन बेनिखायनो थगायनाङा आं थगायाखै थगायदोंलै आफा बियो गाज्रियैनो थगायदों आं टेबोलाव फैसाखौ दोनदोंमोन 500 थाखा बे समावनो दुगैहैनाय समावनो लानानै थांदों बे आंनि रुमाव हाबनायखौ आं नुखाथारदों ओमफ्राय फैसाखौ बेनो लाखाथारदों अफ्रि बेटे थगायनो मोना होननानै बुंखाबायना आं नोंखौ आं थगायाखै आच्छा दे नों थगायाखै आं हमनानै लाबाय नाथाय थगायबा बिराद लस जायो मिथिबाय नोंनि सुजुनाय सिमांफ्रा गासिबो फेलें जागोन थगायबाय थाबा सिं सिं बेमार जागोन नोङो लेखा फरायनायावबो गाथ' जालांगोन थगायनाय बुस्थुआ मोजां नङा थगायनाय बुस्थुआ मोनसे पापसो औ थगायनो मोना मिथिबाय जेब्ला सैथोआव थांबाय थागोन भगबाना नोंखौ अननानै बे मानसिफ्रा सैथो होननानै नोंनो बोर हरबाय थागोन नोंनि थाखाय भगबाना जेबो गाज्रिखौनो मावहोनो होनाय नङा रावखौबो बेनिखायनो थगायनाङा दे खोन्था सिरि थाथ' आच्छा मानो लादों नों आं फैसा जमा खालामनो फैसा बुरजा जाबा मोजां बुस्थु बायनो
होमबाबो 500 थाखा गोजोन मानो नांगौ नोंनो 10 थाखा 20 थाखाफोरानो जायोना मालायनि फैसा लाखुमानाय हुदा आरो थगायनाय हुदाया बिराद गाज्रि पाप नाङो पाप नों जेसेबांनो पापखौ बुथुमना लाबाय थागोन भगबाना एसेबांनो नोंखौ नासयबाय थागोन बेनिखायनो पाप मावनांला दै जागोन दे फैसा 500 थाखा होफिनदो नों दानो लायनि र' जाबाय दे नाङाबा आंनो नों फैसाखौ लादों होननानै सिमान जाबाय बे आंनि थाखाय थोजासे नुबाय सैथो बुंबा रावबो नोंखौ जेबो होना बेनिखायनो जेब्लाबो सैथोजों आगान सुर मिथिबाय जागोन दे थांनो दां आखाइ आथिं सुनानै स्कुलाव थांदो गथ'फोरनिबो दायथ' लानांगौ जायोना माथो नोंहा ओजों ओजों थांनानै न'आव मा जायो मा जाया थाल लाया न'आव गथ'फोरखौ बुजायनांगौ नायनांगौआबो बिराद गिदिर खामानि मिथिबाय सासेखौ बांद्राय अननाय नुबा सासेया मेगन सायो सासेनो बांद्राय माबा मोनसे जासियोबा सासेया मेगन सायो जेब्लाबो समान समान नोजोर होबाय थानांगौ बिसोरखौ अनब्रेनाय मोनो सासेखौ अननाय एसे अननाय नुबानो बारु थाइबानि लारो आङो ओंखाम जाथ'लालै मोनसे बिराद इमारजेन्सि कल फैदों आंनाव आङो बाहेरावनो दिनै ओंखामखौ जागोन दे होमबालाय बारु थाइबानि लारो आदै दिनैनिफ्राय आंबो नोंजों खामानियाव थांफागोन मानोबा मानो होनोब्ला आंनोबो पावार नांगौ आंनोबो फैसा नांगौ हरखाबनो मानो इसेबां पावार नांगौ जाखो नोंनोलाय मानो होनोब्ला आं गासैखौबो कन्ट्रल खालामजोबगोन मा कन्ट्रल जेब्ला आखायाव पावार फैगोन अब्ला गासैखौबो मानसिखौ आं गावनि कन्ट्रलाव दोनजोबगोन जोंनि डिस्ट्रिक्टआव बेसेबां मानसि दं बिसोरखौ आं गासैखौबो गाहायाव दोनजोबगोन हरखाबनो मानो बेफोरबायदि सानदों नोंलाय नोंनाथ' हाबाबो जासिगोन ना मा हाबा माबायदि हाबा आं जेबो सिनाया आंनो खालि नांगौ फैसा आरो पावार बेनिखायनो आं नोंजों थांफागोन दिनै जागोन दे जागोन मा जाखो बे गथ'लाय मानसियानो माथो बोरैबा सोलायथारबाय आदै एफा गोबावनि उनाव दिनैसो फैबाय आदै खामानियानो मैयासो जोबदों नालाय दिनै फैबाय ओमफ्राय बानलु बेदाङा मा जाखो मानसियालाय हारसा हिनजावजों फोथाय खेबस' खालामजानानै मानसियानो बोरैबा जाबाय जेबो खोथाखौनो बुंजाया रागा रागाल' आइ फैबासो मोजां जागोन बियो बाजिखौ कल खालामदोंमोन आं बाजिया न'आवसो दंहैबालाय औ आबैया लायबासो फैयोनो आच्छा बिदिसो जानानै दं होमबालाय फावगालि साहा फुदुंना होनो हागोन ना औ हागोन आदै होमबा आं दुगैनि नों साहा फुदुंबानो जाबाय जागोन दे फावगालि नों फैबाय मोजाङानो जाबाय फै आंनि रुमाव ओमफ्राय मानोबा लिंहरदोंमोन गाबोन आंना आस्थाम सोसिगोन ना बेनिखायनो आं दिनै नोंखौ लिंहरदों नोंजों बायदिसिना खोथा रायलायनो होननानै आं दुलुरखौ लिंहरदोंमोन दुलुरा सम गैयानो महाराजानि थाखाय मोनसे डकुमेन्टारि बानायगासिनो दङनो नंगौ नामा बे महाराजाया गाव बानायनो हाया आरो जेब्लाबो दुलुरखौल' थिनबाय थायो एसे बादुला बियो औ गावनि न'ट्सफोरखौबो दुलुराल' लिरनानै होयो मा जाबावगोन बेजोंबो फै आंनि रुमाव अके बा रुमा मोजांथार माथो नोंना थेंक इउ औ रुमा मोजांथ' आरो दिनै हर थालांबानो जाबाय आंनि रुमाव थानोबा नाहाय देनां खाफालाव दङमोन बेबायदि रुमाव आंबो थागोन मानो खाफालाव गैया जानांगौ जाखो जागोन ओमफ्राय मानोबा लिंहरदोंमोन दे बुंदो आंथ' आसाम सोसिगोन गाबोन एन्टनिय'आबा माबायदि मानसि आं बेखौ दाबो मोजाङै मिन्थिया नों बुंदों ना एन्टनिय'आ जोबोद मोजां बेनिखायनो एन्टनिय'नि फारसे आं मिन्थिनो लुबैदों एन्टनिय'आ जोबोद मोजां मानसि आं न'खरखौथ' मिन्थिया नाथाय एन्टनिय'आ जोबोद मोजां मानसि एन्टनिय' बायदि मोजां मानसि मोननांगौआ खाफालनि खोथासो नों जोबोद लाखि थेंक इउ स' माच बस नोंथाङा आंनि खोथाखौ मा सानमारखो मा साननांगौब्रा जेबो सानाखै आरो गासैबो थिग जाजोबगोन मिथिबाय गासैबो जेबो थिग जाया बस माथो आंनि गोसो थोनायखौ सोरबा लांनो ओंखारबाय गाबोननो माथो आस्थाम सोनाया आस्थामल'सो सोगोन हाबाथ' जायाना आस्थाम सोनायालाय गाबोननो सोगोन समफोरनो बख'फिनगोन आरो एमाव बेथा आरो फावगालिखौनो नायदो एला मजनु रमिअ जुलियट बायदि गोसो थोलायग्राफ्रा ब्रेकआप जाबायना बेनिखायनो नोंबो टेनसन लानाङा नेवला आस्थामल'सो सोलायदों बिसोरो गाबोननो बख'फिनलायगोन आं फोथाया नोंनि खोथाखौ नों आंनि खोथाखौ फोथायाबा उपायानो गैयाब्रा आं थिगखौनो बुंदों बेनिखायनो नों बेफोरखौ खर' सानाङा नैबे अमा राजाया जबान होदोंना बे जबानखौ लाखिगोन खालि क्लिअपेट्रा आरो दुरलाइनि सिक्रेटखौ आंनो होफैबानो जाबाय बेखौ होफैनो थाखायनोथ' आं फावगालिनि हौवा जानांगोन ना फावगालिनि गोसो थोनाय जानांगोन ना रारा इसेबां हाखु दाखु जानो हानाय नङा मानो होनोब्ला नों दाय मावनानै लादोंना मानसिया दाय नाथाय आं फावगालिखौ बासायदोंना दै गबोनायाव होमबाबो नोंनि दायाबो बिराद गिदिर मिथिबाय बेनिखायनो नोंखौ इसेबां सहजै बिजामादै गनायनाय नङा स्पेशेलि हाफाङा बेनिखायनो हाफांनि गोसोखौ जै जानो थाखाय एसे टाइम नांगोन मिथिबाय नों मानसिया एसे एक्सारसाइज खालामनांगोन उदैया थिंख्लि बायदिना नोंना गेन्द्राद्राया एसे हेन्डसाम जानांगोन मोजां रायलायनो सोलोंनांगोन पार्सनेलिटि स्ट्रं खालामनांगोन होमबासो फसायगोन नोंखौ नारजि बुदाङा बिजामादै बेनिखायनो ट्रेनिं लाग्रो बेनि उनावसो हिनजाव गोसोथो मिथिबाय जागोन दे नों जेखौ बुङो बेखौनो खालामगोन ए हयनाबा लान्जाय टेम्पाट पाट
हंला नै जालायबायना जेबो बुङालासिनो ओंखारलांलायबाय बाहेराव फै बाहेरावबो मानो लिंलायखो टाइमाबो माथो बुरजाथार जाबाय गोबां उन्दुनो मोनबासो गोसोखौ स्रां मोनलायो बबाया दाउला गिसिना एलार्म लगायामोनबा आरोबाव मोजां जाबावगौमोन उन्दुनो सिखारनोसै मोखांफोरखौ एसे साफा खालामनोसै मानो होनोब्ला गाबोन आंनि हाबा बेनिखायनो पार्लाराव थांनानै एसे देलायहैखानोसै हंला बहाबा थांनो नागिरदों नामा गाखो हंला बहाय थांनो नागिरदों गाबोनथ' जोंनि हाबा आं सानदोंमोन आंनि मोखांखौ एसे साफा खालामनो नामा होननानै नों आंखौ बिउटि पार्लाराव दोनलांनो हागोन ना गाखो अके गाखोनोसै लायला जामायला हाफां दिनैसो लोगो मोनथारबायलै नोंखौ माथो नोंलाय आंखौ नुबानो गोजाननिफ्राय एरायनो गोनांमोन नोंबोथ' आंखौ नुबानो गोजाननिफ्राय एरायनो गोनांमोन ना माथो एरायाखै मानो एरायासै आंखौ नुनानै ओइ आंहा नोंजों नांलायनो टाइम गैयाहाय आंबो नोंजों नांलायनो फैयाखैब्रा जायखिजाया कंग्र मानि थाखाय बिजामादै मोनलायसिगोन ना नोंहाबो मालाय बिजामादैयाबो क्लिअपेट्रानि फिसालाबावसो नङा होमबा देन्जारखौ नायखाबायलै नों बिजामादैनि थाखाय नों मिथिदों नामा आं नायदों होननानै होमबालाय सोरथो गोसो थोलायबाय नामा इसोरो आलाय गोसो थोलायदों थोलायाखै नोंनोलाय मानो नांगौ ना नोंनि फिसाफोरखौ नायथां मानसि रागालाय जियानो जादोला बिजामादैखौ फसायाखैमोन नामाब्रा नोंलाय बिजामादै गोदानखौ फसायदोंबाबो फसायाखैबाबो एमाव राजाखौ हले आं फसायखाया आंबो नोंखौ बियानि फसायखायाब्रा गाबोन आसाम सोलायसिगोन ना नोंसा बेनि खुसियावनो आङो नोंखौ लोगो हमफैबायब्रा मानो होनोब्ला जों सानैनि सिमाङा जाफुंबायना नोंनि फिसाजो आंनि फिसालाजों गोसो थोलायला गारलायबाय बांद्राय मेहनत खालामनो हासै जोङो गावबागावनो गारलायलायबाय मालाय माबार बुं मा बुंनो फैदों जायखिजाया गाबोन हाबायाव थांसै नामा माने आसाम सोनायाव ओमफ्राय नोंलाय माथो बहाबासो दङनो आं सानदोंमोन माला अमा राजाया आंखौ बुंगोन माला आंखौ जावगोन होननानै सानदोंमोन फाइनालि दिनै फैमारबाय आरो ना नोङो आंखौ जावनोथ' फैदोंना फैयाखै आं मिन्थिया नाथाय लोगोआव खदाल गैया माने खदाल नोंनि खुगाया मालाय खदालनिख्रुइ खमसिन नोंनि खुगायाबो खदालनिख्रुइ गोबौसिन आरो बे हाथायालाय देन्जार मोजांखाना आंनि हाथाया नालाय बाल जोख्लोब नोंनि हाथाया बेयाव असाइस बासाइसनो बाय हाफां आंनि हाथायाव नोंबो दिबानाब्रा आंनि हाथायखौ नोंबो गोसो थोयो नङा होमबा मैला मैथा नोंनि हाथायखौलाय मानो गोसो थोनांगौ आंलाय मानसिखौनो गोसो थोआ आं नोंखौ नोंनि हाथायखौ मानो गोसो थोनो लेथ्रा फाथ्रालाय हाथायखौबा हुयोना हुआ मा हुआब्रा गोदो हांगारजों मेल्ला हुनायानो दाबो खाराखै आंना दाथ' ब्रासजों हुगासिनो आरो हांगारजों हुबाथ' देन्जार गुफुर जाखायो आंनि हाथाया बास हांगारल' मोननांगौ हुदो चेकेट होनलायना देन्जार गुफुर जालायबाय नों मालाबा खावब्लिब्लि देलायबा आंनि हाथायाव नायफैबानो जाबाय बरिया क्लियार नुखागोन आरो दरखार गैया आंहा आयना गैया नामा नोंनि हाथायाव नायनानै आङो देलायनो जानला मानला खोथा बुंलाबायखायो ओरैनो खुगायाव जि फैयो बेखौनो बुङो ना नोङो मानो होनोब्ला नोंखौ एदावनो मोजां मोनो आं एदावनांगौबा गाबनांगोन नों मिथिबाय अमा राजा गाबनांगोन दिनैसिम आंखौ रावबो सोगाबनो हानाय मानसियानो उजियाखै बुंलासो आं आच्छा थाइबानि लारु मानो थाङाखै नोङो न'आव नोंनोलाय मानो नांगौ नोंनि लोगो सानदोब्रा आंखौ नोंनि मोजांखौ आंबो हास्थायोना नोङो आंनि मोजांखौ हास्थायो मालानिफ्राय जानोलाय मालानिफ्राय गावनि मोजांखौ हास्थायग्रोलाय नोङो आंनि मोजां हास्थायनो फैदों बेवहाय लासिंथिं लाजियाबो ओमफ्राय आंनि खबरसो लानो फैदों नोंलाय माथो बिनानावखौ हरबाय बालाय ब्रा जासिनानै थोद मा ब्रा जासिनांगौ जाखोब्रा आंलाय जासियाखैलाय मोदोमनाय बिबारखौ लाखोमानो हाया होनना बुंनाय बाथ्राया नंगौ बाल दंमारो नों नोंनि बिनानावखौ हरदों होननायखौ बयबो खोनाबाय बाल बबेनिफ्राय खोनाखो नोंलाय निउस नायबानो जाबाय आरो नोङो निउस बे दाउसे देलायनि चेनेलावनो ओंखारखागोन बे माबा मोनसे ओंखारदोबा नायबानो जाबाय खुलुमबाय लाब्रा फट' स्टुडिअ आं दाउसे देलाय मुसुगुर फुलायलाय दिनैनि गाहाय रादाबावनो दङ जोंहा अमा खर'नि केन्डिडेट अमा राजाया गावनि बिनानावखौ सासे सेंग्रानो ब्रा जासिनानै हरदों होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिनानै मोनदों गावनि बिनानावा जेबो खामानि रोङा दामानि रोङा हाराव लागनानै थानायखाय बियो रावखौबो लांनाय नङा साननानै बिथां अमा राजाया गावनि बिनानावखौ सासे हौवानो खाफानानै हरबाय बेबायदि फानदों आंखौ बियो माथो नंदों नोंलाय मोदोमनाय बिबारखौ सिखोमानो हाया होनना बुंनाय बाथ्राया नंगौ दा दिनै फोरमान जामारबाय नङा होमबा बे दाउसे देलाय मानो बेफोरबायदि निउस होनांगौ नोंहा बिनानावखौ हरफाबाय नालाय आरो नोंहा मिथिखाया नों दा सासे केन्डिडेट फिसा खोथाफोरानो दा निउसाव फैयो मिथिबाय नोंनि खिनाय हासुनाय जानाय लोंनाय गासिबो बेनिखायनो गासिबो खोथाखौ सानजोबनानैसो मावनांगौ मिथिबाय अके बाय दाउसे देलाय बेखौ रागा जोंनानैलाय माथो खालामबावनो बे मानसियानो बेबायदिनोखा जियानो जादोला फेमासो जालायगोन आंहा जाम्बा जाम्बि पाब्लिकफोरखौ ओरैनो माबानो हालायगोन आंहा बुरखायफिननो हालायगोन बेफोरखौ माथा मारिबाय थाया जा होगा देखा जायगा हेलौ माबार फैलाय न'आव मा जालायखो न'आवल' फैलाय थाबनो मा जादों खोन्थाहरा मानो जायखिजाया फैल' माबार
आच्छा दे थांगासिनो माबा मोनसेसो जायाखैथ' माबा मोनसे जाखादों बायदि मोनलायबाय आं साला मालाबा संसारजों ब्रेकआप खालामनानै हारसिंसो बहाबा बेरायहैनोसो नंलायलायोलां माबा मोनसे नङा माबा मोनसे जाबायानो थागोन आरोबा मा जालायखो दाय साला